Nah mana dulu? Salam itu lah. Mana lo berani ya mesti klaim nih apa? Halo guys. Oleh. Ayo Musta. Keren ini 10 kayak anjing. अखा बोथोरा बिराद दिगदार खालामना होबाय मास जायै सायावनो अखा बोथोर जाना होबाय ना मा खालामनो मासानो जोबाखै मार्च एप्रिला दासो फैदो इयावनो इमान अखा हाबा बोरै जानो ना ओंखामबो जानो थांनो मोना ओंखारनो बाया जादों दा ओंखामबो जानो थांनो मोनाखै बेसराफोरा दहायनो बे अखानि थाखाय इमान लेथ्रा अखा हादों फुंनिफ्राय इयावनो गसंना दंगासिनो मानसिबो गैया माबो गैया मा खालामना हामगोन दा अखायानो सिबाय थादों ओइ नाया आंनि दखानाबो दिनै एकदम सिरि कास्टमारानो गैया दखाना बांला सोनायाव सोगासिनो अखा हाबालाय बुवा कास्टमार फैलाबायनो शपिं मल ट्रेभेलार हियार दिनै अखा हानायनि थाखाय जेरावबो थांनो हायाखै ओमफ्राय ब्लग बानायनो थाखाय एसे गोजाखौ थांनो सानदोंमोन थांनायबो जायासै गथिखे दिनै दोंसै आरो दिनै बिदिनो स्टुट्सनि हेलमेटआ मोजां हेड प्रटेक्सन दङ स्टुट्सनि हेलमेट मोजां प्रटेक्सन लोगोआव फैयो आरोना स्टुट्सआबो स्पेसियेलि गाइखेरनि बिजनेस दङ गाइखेर होयो जोंहा बेलासेबा आंनो लाङो गथायबो मनायाव खालायनानै स्पेसियेलि गाइखेरनि बिजनेस दङ जोंहा माने गाइखेरा बेलेगाव थारमाने ओरै बेलासे सुक्ति दङ आरोखि न'खरथाम न'खरब्रैसो रानना हैनांगौ जायो फुङाव खेबसे हैनांगौ बेलासे खेबसे हैनांगौ थारमाने बेलासे मोना जाबाथाय गाइखेर हैनाय खामानिया स्टार्ट जायो आंनिया फुङावबो जायो फुङाव थारमाने माबायाव हैनांगौ जायो डायरियाव स' फुङाव डायरियाव होयो बेलासे थारमाने बिदिनो न'खर हान्थिनो हायो बे जाबाय थारमाने फेमिलि बिजनेस जाहानि दिनै 11 इयार्स अलमस्ट 12 इयार्स जालांबाय बे गाइखेरनि बिजनेस खालामनाया जों जेब्ला क्लास 9, 10आव फरायबाय थादोंमोन बै समनिफ्रायनो जोंहा जार्सि मोसौ फादारा बायना लाबोदोंमोन ओमफ्राय बे जार्सि मोसौनि गाइखेरनि बिजनेसानो थारमाने जोंहानियाव दासिमबो दाजि 11-12 इयार्स जालांबाय आरोखि लांगासिनो दं र' लांगासिनो दं र' थारमाने आं बे बुस्थुखौ मालाबाबो मानियालासिनो थाया आधा जोंनि फरायनाया गाइखेरनि थाखायनो आगबारिदो क्लास मेट्रिकनिफ्राय हायार सेकेन्डारि आरो डिग्रि स्कुल फिस कलेज फिस ओमफ्राय आंनि डिग्रि जोबनायसिम गथ' जिमान खरस गासैबो गाइखेरजोंनो ओंखारजोबदों आरोखि बेनिखायनो थारमाने बे बाथ्राखौ मानियालासिनो थानो हाया जे गाइखेरा जानायाव मेन पार्टखौ गाइखेरानो गेलेदों आरो बे मानैसो जार्सि मोसौ गैयाबाथ' थारमाने जों आं दिनै बेफोर बाथ्राया बेलेग गोसोआव आं बुलेटखौ आंनि माबाजों लादो बेफोर बेलेग खिन्थु थारमाने बे जार्सि मोसौनि गाइखेरनि थाखायसो थारमाने बहुतखिनि आगबारिदों आरोखि आंनिल' नङा जोंहा फंबायनिबो बिनानावनिबो फरायनाया थारमाने फादारनि माबायाथ' एसेबां थोस्लाबहैयाखै नालाय एसेबां थोस्लाबहैयामोन आरो थारमाने गभर्नमेन्ट स्कुलनि एसिस्टेन्ट टिचारमोनबाबो दाथ' रिटायारमेन्ट जाबावबाय बै समावनो थोखायामोन थोनायालाय बेफोर गासैबो जायनि थाखायसो थारमाने इउटुब चेनेलखौ स्टार्ट खालामनो गोनां जायो मानसिया थारमाने जेब्ला लामाया खराहा गैया जेब्ला सब बन्द जाजोब्बाय अब्लासो थारमाने मोनसे ना मोनसे लामा ओंखारखायो स' टुडे आं इउटुबखौ थेंक खालामो जे मोनसे प्लेटफर्म दङ आरोखि थारमाने बे जेनेबा बेकार थानो होआखै आरो रावखौबो जे बिदिनो आरो थारमाने गभर्नमेन्ट जबखौथ' रावबो आजिखालि दिनाव मोनखाया थारमाने आं बुंनो नागिरनाय बे आरो जे गभर्नमेन्ट जबखौ थारमाने सहजावनो मोनखाया रावबो एसेबां स' फ्रेन्ड्स आं बेयाव सापरबो रोगानो फैदों मोसौनि दाना सापर होनना बुङो बेखौ नोंथांमोना मिथिखायो सापरा आजिखालि 1100 थाखा जालांबाय जोंनि गामिनिनो जोंनि भाइ थारमाने गावनि मबाइलखौ आंनो जासिनो दानि समाव साफा खालामथो होननानै गाइखेर गाइखेर खेला मोनसे दंबावोमोन महेन्द्र गाइखेर लांनो नामा गाइखेर नांगौ ना लांनो परिलुखौ करे ना এইটো তলত কিবা আছে তাৰমানে পানী অলপ থাকে না
गाइखेर जासिगोन आरो ना गाइखेरखौ थारमाने बयनोथ' लाङो खदाय मोनसे मोनसे लाङो आं आग्लायबा हरो थारमाने खिन्थु फैसा लायो आरो आङो आग्लायाबाथ' हरखायानो आग्लायाबा हरा नांखागोन ना खिन्थु रेगुलार नांगौ बादिखौल' लाबोगोन आङो इसोरनो हरब्रा 50 थाखा हरब्रा गाबोन लाबोगोन मोनसे नोंगो दे हाव ना दे गुगोल पे खालाम नङा आं हरगौमोन बुस्थुआ माबाखाय हरला खुस्रा खम जादों खुस्रा खम जादों होमबा आं गुगोल पे खालामलायनो खोला गाइखेरनि बिजनेस जोंनियाव गुगोल पेआवनो जायो गाइखेरनिया केस पेमेन्ट नांलाया जोंना गुगोल पेआवनो पेमेन्ट खालामनाय मार कन्टेन्ट नामा फन पे एसेखौबो এইটা থ केजार मोनलायो 25,000 थांनो 25 टाका बा Pintu sekarang enggak. Hah? Ya. Ayo ini. Distel gaइखेरनिया Kaki 500 টাকা এটা মাত্র আছে kaki biasa kian berarti? গাইখের বেশি আছে 500 টাকা পাইছো দে 500. Hajar lo. হাজিরা হইছে এই তো 500 এখানে আছে এটা 150 টাকা তেলত যাব এটা এটা যাব 150 টাকা তেলৰ দাম যি বাঢ়ছি বাপৰে তেলৰ দাম কবাই নালগে এতিয়া 95 টাকা হ'ল তে 104 টাকা আগতে হ'ল 110 টাকা কি কম চৰকাৰৰ এতিয়া বুজিবি নালগে আমাক বুলি দিদি ভাল লাগে না গাখীৰ আছে না ভাল লাগে এটা মজাও আহে ৰাইডাৰ ফিল হয় মানে ৰাইডাৰ এটাই বুলে দি গাখীৰ দিবা আহে এটা জোচ কিবা আহি যায় ধেমালি নহয় দে ধেমালি নহয় বাপ জানিব লাগিব মানুহকেইটাও গম পাব লাগিব না बे लामा गाज्रियाव बेनि सायाव अखानि दिन এই তারমানে যা সানसेबो खहस जाखाया आंनि थाखाय बे खामानिया बयनिफ्राय हार्डेस्ट खामानि जायो खिन्थु रेगुलार मावनायखाय तारमाने बारा एख मोनला आरोना आरो मोसौआ जोंहा जार्सि मोसौआ माबा दङ नालाय तारमाने इफोरखौ मावनो थाखाय तारमाने बारा एख लाजिनाय मोनला तारमाने मानो लाजिनांगौ मानो होनबा मोसौआनो मेन माबा नालाय आर्निंनि खामायनायनि मोनसे उपार्जननि लामा नालाय आंथ' लाजिनाय मोना बेफोरखौ गाइस थेंक इउ फर वाचिं